Ang Musri. Masih anengku lebih tajam agai gopurai naine mezang jemilah gani बैसागु बोथोरा सौफैलायबाय आगैलै बैसागु बोथोरनि बारदै सिखोलामोन आगै बारदै सिखोलामोन आंहा दाहागै जोमनो थाङा लुबैनाय बेसादखौ मोनबाय थाया गाननाय उखैनाया जोबनो थाङा आगै रंजानाय जिरादखौ मोनबाय थाया रंजानाय जिरादखौ मोनबाय थाया फैनाङा फोसावनाय जोंना मोसानाय मोसाग्लां हारिमुआरि गेवलां मोसानाय बे हाबाफारिया जासिगोन बेखौ जोङो बेखेवनो थाखाय सासे आलासि लेंहरदों रंजाबैदो आदा मानसिनि जिउआलाय दानो दं दानो गैया सानो दं दानो गैया जागायनोसै आं मुस्रि मिथुराम ब्रह्म
दिनै 18/04/2022 अक्ट' दिनाव इसोरखौ साखि दोननानै क'क्राझार जिल्ला आफाद बड'सेने आर्टिस्ट एस'सिएशननि खौ दैदेननो थाखाय आंनि मोननाय आफादगिरिनि बिबानखौ आं गोसो खुसियै आजावनानै आफादनि गासिबो नेमखान्थिखौ मानिनानै आं आंनि बिबानखौ आबुङै मावफुंलांनो थाखाय समायखिरा लायो। जायखौ फालिनो हायाबा आरो नेमखान्थिखौ मानिनानै सोलियाबा आं आफादनि नेमखान्थि बायदियै साजा मोननांगोन। खुलुमनानै नोंथांनि फोथायजाथाव मिथुराम ब्रह्म।